बेखौ प्रेजेन्टार। हेल' लोगोफोर, दिनैनि मोनसे गोदान भिडिअ'आव बयखौबो बरायहरबाय। आसा खालामो नोंथांमोना आंनि भिडिअ'खौ जागायजेननायनिफ्राय लानानै जोबजासे नायलांगोन। अन्नानै आंनि चेनेलाव सोरबाफोर गोदानब्ला चेनेलखौ लाइक, शेयार, साबस्क्राइब खालामना होबानो जाबाय। स' लोगोफोर, नोंथांमोना टाइटेल एबा थाम्बनेलाव एसेब्लाबो नायनानै मिथिखाबाय जानांगौ आं मानि सायाव भिडिअ' लानानै फैदों। स' लोगोफोर, दिनैनि भिडिअ' आपडेटआनो जाहैबाय आरजि फिल्म प्रडाक्शन बेनारजों दिहुनजानाय गोदानै फैनो गोनां आबुं मोनसे बड' भिडिअ'खौ दासिमबो रिलिज खालामनानै होआखै। बे भिडिअ'नि टाइटेलनि मुङानो जाहैबाय जावलिया। बे भिडिअ'नि स्ट'रि आरो डिरेक्सनखौ खालामदों नेरसोन मुसाहारि। बे भिडिअ'आव मेन आर्टिस्ट महरै फावखौ खालामदों उत्तम आरो सपना, आरो बे भिडिअ'नि करिय'ग्राफिखौ खालामदों उत्तम आरो लैथोमा। बे भिडिअ'नि मिउजिकखौ खनदों उत्तम आरो पुरिमा। डिअपिखौ खालामदों रिगाङा। स' लोगोफोर, जेब्ला बे भिडिअ'खौ रिलिज खालामगोन अब्ला आं भिडिअ' लानानै फैगोन। भिडिअ' बेखिनियावनो लोगोफोर। भिडिअ'खौ मोजां मोनदोंब्ला लाइक, शेयार, साबस्क्राइब खालामना होबानो जाबाय।